आमाइसे दुखानसिम जोंनि रायजोनिफ्राय लोगोआव 500 थाखा हरनाय जादों जाय जाय व्यक्तिया नाम फैसाखौ होदों बेफोर नामखौ खोन्थानाय जाखाबाय आं दानिया 2 नम्बराव दङ जोंनि गामिनि आमाइसे श्रीजुत धरनीधर गोरामसार बसुमतारी बेखौ होगोन रुपा ब्रह्म बेखौ आरनाय गांसे जों फरायनो थाखाय खावलायबाय दे अब्ला बयबो गोजोननाय थाबाय दानिया 3 नम्बराव दङ गामिनिनो आंनि बिबाजै जानाय लेगासि ब्रह्म बेखौ आरनाय गांसेजों बरायगोन श्रीमती गांजेमा ब्रह्म बेबायदिहाय फांनाय गोजोननाय थाबाय हायो जोंहा जुदि व्यक्तिया गसंनो हायोबा एसे गसंनो मोनो होमबा आरनाय गाननायावबो एसे सुबिदा जायो जुदि हायाबा जेबो नङा आंनि 4 नम्बराव दङ आरो अलरि ब्रह्म बेखौ गानहोगोन अलरि ब्रह्म दे आरो अलरि ब्रह्मखौ आरो मानो बिदि खालामबावबाय बिहामजो नोंबो इसेबां गाज्रि नङाना नायनो एसे आरो गसंनो हागोन से हायो दे आरनाय गांसे आरो लोगो 500 थाखाजों मान होनाय जाबाय गोजोन्थों आरनाय गानहोगोन बसुमतारी ब्रह्म बसुमतारी दे आरो बेखौ गसंनानै आरनाय आरो 500 थाखा रांखौ आजावना लानो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय दानिया दङ दे हानायखौनो सिखांनानै आरनाय गांसे 500 थाखा रां होनायखौ आजावदो गोजोननाय थाबाय दानिया दङ बुंबाबो एसे रेस्ट मोनबाय दानिया दङ माइनापाराव आंनि शुक्रबारा बसुमतारी बेखौ गानहोगोन सुशिला ब्रह्म दा नाजायो लिरगोन आं सौराय लिरगोन बे आंनि शुक्रखौ आरनाय गांसे आरो 500 रांखौ आरो थाखाय खावलायनाय जाबाय बेखौ गानहोगोन सरबिला ब्रह्म दे सावदिखौ गसंनानै बे आरनाय आरो बाथि रांखौ आरो खावलायनाय जाबाय बिदिनो जोबथारनायाव बयबो रायजो राजानोसै